सुबुंनि जिउआव दुखु दाहा खैदां खैफोद जिखुनु समावनो फैयो बेफोरखौ साननानै जों जेबो मोना नै आबै आं गाबोन फुङावनो नोंसोरखौ मन्दिराव हाबा हैगोन रेडिल' जा आबौ जुमुखौ आं हाबा लानो हाया बेबादि फानजानाय हिनजावखौ लानानै आं माबोरै गोजोननाय मोननो जुमु नों थांफिनदो उरां माहाजोननो सोलेरनि गोजोननायखौ बावसो मोनफिनदो नोंखौ दाबो नेगासिनो दं बे रांनि बिथोनाव जेसे हायो सानस्रि थां अब्लाबो आं सोलेरनि गोजोननाय लाग्रा सासे सिख्ला जानो हानाय नङा नोंनि अननाया नोंखौ थांदों नोंनि अननायाव बिसनायाव फानानैसो दंमोन थादो थादो आं थांसै आबै र' नों दुखु दाजा आबै नोंनि आखल आखुखौ नायनोसो नंखाय बावथिनासोमोन दा नुबाय नोंनि सोलो गोसो गासिबो मोजांजोब आबौ गाबोन नोम्फाखौबो हाबायाव लिंहरदो बिनि अहंकार आखुआ सोराङाव फैथोंसै नङा आबौ बेखौ लेंहरा हाबानि उनावसो थांनानै जों बेनो सोरां हैगोन दे बिदिनो खालामसै आफा दे बिदिनो जाथोंसै फिसौ ada जिउनि आगानफ्रामबो खैफोदजों मन'गालाब जानाय हावरियाफोरा दुखुथिया फिसा जुमुनि खौरां लानो फैदों आदा हांमानि मोदैजों जोंहांनाय दुखुथियाफोरनि मोखांखौ नायना जुमुखौ खेबसे देखायदो बेबाय औ आमाय बिनानाव जुमुखौ खेबसे नुब्लानो जोंनि खोमसि गोसोआ सोरां जागोन आमाय आनै जुमु आनै आनै आफा आइ आरो आबौनि हेफाजाबाव आं दिनै जुमुखौ हाबा खालामबाय थान्दै बिनानाव जुमुखौ मुगाया मुजुआ हाबा लानायनि थाखाय साबायखर बिनानाव जुमुखौ नों गोजोनै दोननो नाजादो बेसेबांबा आलाय सिलाय खैफोदनि गेजेरजों आं नोंखौ बिमाय महरै फेदेरबोदोंमोन नाथाय आं नोंखौ बिमाय महरै जेबो आगान होनो हानाय जायाखिसै बिनि थाखायनो आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो गोजोननाय दा फिसा गोबावजों खेबसे नुलायबाबो नोंनि जुलियाव होनाय जेबो गैया बे खुदानि बेसेन गोजाना लादो जुमु बेनि अनगा जेबो गैला जों थांदिनि जुमु जों लामानि बिबायारिसो जेरावनो हर बेनो जोंनि न' जुमु नों जोंखौ बावनो मोननाय नङा आनै जोंबो नोंखौ बावा अनारो फंबाय आं नोंसिनि न'खर आरो आंनि न'खराव खैफोद सोरजिबाय दिनै नोंसोर आलाय सिलाय बहा थांबावनो नोङो नोंसिनि हा आरो नोंनि बिथायाव थाफिनदो आंनो नांलिया सिगां जेरैमोन बेबायदिनो अनलायनानै थाफिननोसै नोंनि खोमसि गोसोआ स्राङाव फैबायब्ला बे स्राङाव जों बयबो थागोन बिफा आफा नोंनि सोरांखानाय गोसोखौ आरोबाव खोमसियाव दालाबोसै आं आंनि सोरांखानाय गोसोखौ अराय समनि थाखाय गोजोङै दोनसिगोन दे बिदिब्ला आदा जों थांनोसै बाजै जुमु नों गोजोनै थादो दे फिसाफोर जै जाथोंसै जै जाथों फिसा आइ थादो जुमु जों जोंनि बै गेग्रेब देरायाव जों जोंनि गोजोन संसारखौ जुरिहैफिननोसै